Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावनाय थाबाय। आङो दायो केक बनायनो थाखाय आखायाव लादों। नोंथांमोनाबो नायलांदो आं माबायदि बनायो। आंबो ट्राइ खालामगोन। बे बिस्कुटजों बनायगोन आं बाउन्स। दायो आङो गाइखेर गुदुं खालामना लानोसै एसे। सारायखौ गुदुं खालामनानै लाग्रोनोसै। बेयाव संख्रि होनि बनायनाया जासान्दि बेखौ गुदुं खालामना लाग्रोनोसै। बे गुदुं जाबाय थासिगोन मालाय। दायो बे समाव जोङो केकखौ गाइखेरजों लगायनानै बिस्कुटखौ गाइखेरजों लगायनानै लाहैदिनि। बिस्कुटखौ बेयाव खना लानोसै। बे क्रिमखौ बेलेग आलादा खना दोनसै बेखौ। Babaya apa? Berapa kayak mos tadi mana ada beda nih? Rambutan. Coba. Sedang video ini. Secret na lansir.
गाइखेरखौ लगायनोसै खनसेयावनो लगायनानै लानाङा एसे एसे होनानै लगायनानै लागोन बेखौ मोजाङै लगायना लागोन मिस मिस मोनसेबो गथा थायि बायदि हाजोआव पिकनिक जानायाव Saya mau bisa sih. Apa ya? Itu apa ya? Ya. जागोन र' बेयाव सिनि होआबाबो जाखायो मानोना बिस्कुटानो गोदैखा नालाय सिनि होनानै बनायनाय बुस्थुखा बेखायनो सिनि होला बेयाव सिनि एड खालामनाय जाला गोदैद्रायबाला जानो हानाय नङा गिसि गोदैखौ बारा इन्ट्रेस्ट नाङा जानो थाखाय बेखौ जोङो दायो बेखौ मोजां लगायना दोननानै दायो जोङो 5 मिनिटनि थाखाय बेखौ जोङो खोबनानै दोनगोन थाखोनजों मबाइलानो गोलैस्राबाय Boleh rajul lebih nanti. 5 मिनिट खोबना दोनसै ओमफ्राय केकखौ बनायनो थाखाय बे देबेनखौ लानोसै केक बनायग्रा बुस्थु गैया नालाय बे देबेनावनो टिफिनावनो बनायनोसै बेयाव दायो थाव फुननो सिथाबिनि थाव फुननोसै आरो मोजाङै फोनना लागोन सोरगिदिंहै पेपारबो गैया खिथुआव होनो थावदोंनो माबानोसै खोबनानै दोनबाय बेखेवबाय दायो जोङो बेयाव सेकाबो लानाय जायासै इन' होगोन सदा एसे भिनेगार गैया बेखौ होआबाबो जायो इन'खौ होनोसै
बेदों माहाय एसे होनानै लगायनोसै बे इनो सदा आरिखौ होनाय लोगो लोगोनो अराव दैखांनांगोन बेयाव लखबना लानोसै लुदुबदुब जाबाय न फिसायालाय खैजोन जाखो दायो बेखौ जोङो अरदाबाव होनोसै बे बिराद गुदुं जानानै थाबाय बेखौ हाबधान बोखारनांगोन नङाबा आखाइफ्राव नांनो हागौ बेखौ बेयाव फज'नोसै ओमफ्राय बेखौ खोबनानै होनोसै बेलेग थाखो बेखौ दायो 30 मिनिट्स थाखिनानै दोनसै 15 मिनिट्स जाबाय नायगारनोसै मादि जादों मादि जायाखै मबाइल हमग्रा फैया जाहांबाय नै जाहांदों आरो 15 मिनिट्स खोबनानै मावनोसै खनसे नायफामनि मादि जाखो गाबोन गुरहैगोनथ' गाबोन वाव मोनदोंना मोनाखै बेखौ थुनानै नायनि मोनबाय माने मोननाय मोनिखौ मारै मिथियो होमबा मोनाबा ओरै थुबाला बियो फैफागौमोन आरोना दायो फैफायासै नालाय बियो मोननाय जाबाय मोनबाय नै फैफायाखै मोनबाय दायो जोङो बेखौ जानोसै जोङो दायो बेखौ दसे गुसु खालामनानै लखबनोसै खना खना साइड एलाव जानोबो जंखालायसोदों इथिं सानो मोखांखौ खिथिनो हायाखै आरो इसोरो खिथिथ'ला आं नोंसोरनो उनाव खिथिगोन लाजिदोंनो मोखाङा मेकआप गैया नालाय गुदुंसो गुदुं
गेजेराव थाबोजोब्बाय गुसु जायाखैबा बोखांदो र' गुसु जादों जेबो जाया दे बोखां थाबनो आरो गाय गेजेराव थाबोलायबाय गुसु जायालाबानो थान बख'बाय जोङो माला मोनजागोन होननानै दाबो जानोसै माला मोनजागोन जाबाय गैथिं जानो हरसै इसोरनो एल'ना जाना एल'ना जाना बायदि इसोरो र' लाबोयो काटे मोनजानो दे नामा जादों सिनि गासिबो ला गोदै जायाखै बारा जायाखै बे न' होनायाव नांगोन दे बिस्कुटानो गोदैखाबा केक बनायनायसो सोलोंनो सानसै आं फैसा मोनसै दाना अभी हम लोग ये खाएगा नै मादि जादों नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय नो जादो बिदि हायदो होमबालाय आं जानायखिसो जाबाय जोंनो जाबाय दासो मोनदों गेजेरावनो सुवाखैमोन टुक्रा टुक्रि हाफ्लेजोब्बायनो जों साग जायोलै जालाला आं माइरंखौ जानोबा नोंथांमोना खुगाखौ बिसिना हो खुगाखौ हा खालाम आं बेयावनो हागोन नोंसोरनाव बे आंनि केक दैया अयो मोननै जाबाय आङो जानो हाला आमायबाय थेंक इउ सो माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरो इदि आंखौ मिनिबाय थादों बाय बाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन शेयार खालामगोन आरो लोगोसे कमेन्ट खालामना होगोन आंनि केकआ माबायदि जादों बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आदों सान माबायाबो मोदानजोबो नोंहाबो बिदि मान जना थादों गोलैबाय बेखौनो जानोसैलां आयौ बाय बाय